गुड मर्निं सनाफोर आंनि एन हाउस ब्लगाव आंनि गोसो गोरबोनि अननाय जासिहरबाय सनाफोर नाथुर एवदों सनाफोर नाथुर आलुजों जागोन सान्दिखौ नाङो बायदि नुबायलै खुरला नुबाय जोगोनाराबो गोदौबाय सनाफोर जोगोनार नाथुर आलु ओंख्रिया मोनबाय नै सनाफोर आंना जोब्बाय सनाफोर माबाया ओंख्रियाथ' मोनखाजोब्बाय नै ओंखाम दंबावो आरो गुड इभिनिं सनाफोर हेल' आंनि एन हाउस ब्लगाव गासिखौबो बरायनानै लाबाय सनाफोर आं दा मार्केटाव थांनो नागिरदों एसे फुजानि खरसफोरखौ दिनैनिफ्रायनो बुथुमनो नागिरदों आरो सनाफोर बोराय बुरि थांनो नागिरदों थांनो ओंखारबाय बोरायखौ नेबाय थादों सनाफोर बोराया माने मोनसे खामानियाव थांदों आरो आं दा एसे बिशालनिफ्राय खरस लानानै ओंखारबोबाय आरो दा बोरायखौ नेगासिनो दं बोराया फैबाय नै आं ओंखारनाया बावाखैमोनथ' माबानिफ्राय बिशाल सिंनिफ्राय फन हरनो नागिरदों फैयाखै सनाफोर थाव दिफुआव दङ नै माबानि फुजानि थाखाय बिराद बेस्थ' जागासिनो दं सनाफोर दामायनि उफाय गैया बेस्थ' बाहेरायावनो दं दाबो हा जानो मामोनथाय बावलायलांबाय आं बाजाराव एसे हाबलांसै खाथियावनो खासै नालाय दखाना फिसाफोरनो एसे मेथाइ जाग्राफोर लांसै हेल' सनाफोर न'आव सफैबाय नै सनाफोर ओमफ्राय दा ओंखाम ओंख्रि संनायनि लाहार फाहार खालामनांसिगौलाय नै न'आव सफैनाय लोगो लोगो गोजांनाया जाला सुहाबबोजोब्बाय सनाफोर जि उल रोजा जोमलांलायदों थेवबो सुहाबबोजोब्बाय नाबार नाबार संनानै बिसिनायाव एब्रेनानै थानोसै सनाफोर बोराया आरो नै बोरमा लाबोदोंलाय मा संनाय जायो